Good morning logoफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। माबायाव माथा मा होनो बलेर' गारियाव आथिं थोंथाम बलेर' गारियाव माथा नागिरनाय बलेर' गारिया जोंनि बलेर' गारि आथिं थोंथामल' माबाखौ लांगोन ओइ कदमनि लजा गाइस न'सिम फैदोनि आगाद बोहै माथानाव खारदों बुंलाय बिसना थाथा बेरायनो ना बेरायनो थाबायनो बेरायनो ओइलाय मनासि थांगोन जोङो माबायदि आरो देग्लाय नै ससे नामा मोनफैलायबाय गय जालायनोसै जोंहा ड्राइभारा जाबावनो ड्राइभारा नै हिनजावसो लोगोफोर नै ससे नामा मोनफैबाय आरो बारा गोजान गैला मोनहैसिगोन लोगोफोर भिडिअखौ सोलायलांबाय था ओमफ्राय लोगोफोर नै जों खोमा बिबार खानाय जायगायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय दायो आथिङाव आखाइयाव ओमफ्राय साट गानना लादो आरो आथिं आखाइयाव मोजां गानना लादो नङाबा बिराद बुयो ओमफ्राय लोगोफोर जानोथ' गोथाव खिन्थु खानायाव जोबोद खस्थ' नै जों दा खानोसै लोगोफोर ओमफ्राय थिं नोंथां लाखिगोन बिराद गिदिर बागान आरो बेवहाय दङ दंफाङा नोंथांमोना नायलांबाय लोगोफोर नै इमान गिदिर बागान बेयाव हाग्रा खोमा बिबार नै खोमा बिबार खोमा बिबार खाना मोनफैबाय नै टेम्प'मानो मोनफैयाखै नै गासिनो मनाया टमटमा सालांजोब्बाय गैला नै मा नेदो नोंसोर मा नेदो टमटम मा थांखो मनायालाय मोनफैबाय नै नै इथिंबो मना नै खाग्रा माखासे नै लोगोफोर न'आव मोनफैबाय आं नै जि मोजां दंफां बारफुना दङमोन दालासे मानि मोनबोबाय आं नै ओमफ्राय लोगोफोर भिडिअ लानो साननाय दंफांनि नोंथांनिफ्राय खिथानो साननाय खिन्थु आङो खोमा बिबार खानानै बावगारबाय आं भिडिअखौनो लानो ओमफ्राय लोगोफोर दाउ बेदरदो खोमा बिबार सोरनि फेभारेट लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय ओमफ्राय आंथ' गोथाव मोनो ओमफ्राय लोगोफोर दिनै संनो दोनथ'बाय भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना अननानै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।